हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जबनि स्ल'बरना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा बेंकिं सेक्टरनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जानांगौ IBPS होननायखौ इन्स्टिट्यूट अफ बेंकिं पार्सनेल सेलेक्शन। बे जोंहा लोगोफोर इन्डियानि सिङाव बेसांखिनि माने बेंक दङना बे बेंकनि गासिबो रिक्रुटमेन्टआ नैबे IBPS निफ्राय जायो। जेरै मेनेजारानो जा एसिस्टेन्ट मेनेजारानो जा एकाउन्टेन्ट क्लार्क बेफोरबायदि गासिबो साख्रिनि भेकेन्सिया ओंखारो जोंहा लोगोफोरनि बे IBPS निफ्राय। दा नोंथांमोना जुदि बेंकिं सेक्टराव जुदि एकाउन्टेन्ट बेंकनि मेनेजारफोर जानो लुगैबा नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायो। जोंहा 10,000निबो बारा साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैदों। नोंथांमोना बिनिखायनो एप्लाइ खालामनो हागोन। जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायो बयबो। नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानो नांगोन आरो बेजों लोगोसे बैसोफोर आरो सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन, फरायनाया बेसेबां नांगौ, माबोरै एप्लाइ खालामनो हागोन बेफोरनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मिथिनो हायो। नोंथांमोना भिडिअखौ बिनिखायनो जोबजासिम नाय। चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामो। नोंथांमोना माने बे एप्लाइ अनलाइन खालामनायनि उनावथ' जोंहा एडमिट कार्डखौ मोनगोन आरो इन्टारभिउ लानाय जागोन। बेफोर गासिबो डिटेल्सखौ जाहाथे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। एडमिट कार्डखौ माला मोनो बिनि आपडेटबो मोननो हागोन आरो लोगोफोर नोंथांमोना एग्जामा माब्ला जागोन बेखौबो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मोननो हायो। बेनिखायनो नोंथांमोना आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेबायदिनो गुबुन साख्रिनि आपडेटखौबो नोंथांमोना चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हागोन। लोगोफोर दायो आङो गाहायाव फैनोसै साख्रिनि डिटेल्सखौ आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थानि। बे जोंहा IBPS निफ्राय फैनाय साख्रिया लोगोफोर अल अभार इन्डियानि सिंनि गासिबो स्टेटनिफ्रायनो बेयो साख्रिया फैयो। गासिबो बेंकनिफ्रायनो जेरै स्टेट बेंक अफ इन्डिया, HDFC बेंक, आं नोंथांमोननो बेफोरनि नामखौ खोन्थाबाय आरो जेरै कानाडा बेंक, बेफोर माने इन्डियानि सिङाव गासिबो बेंक दङ। बेसेबांखिनि बेंक दङ बेनिफ्राय रिक्रुटमेन्टआ फैदों दायो। दा बेहाय लोगोफोर नोंथांमोननि बैसोआ नैबे बुंदों अफिस स्केल 3 सिनियर मेनेजार। बेनि थाखाय नोंथांमोननि बैसोआ 21 बोसोर जानांगोन। 21 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन, हौवासायानो जा हिन्जावसायानो जा। ओमफ्राय बेहाय बुंदों अफिस स्केल 2 मेनेजार। बेनि थाखाय नोंथांमोननि बैसोआ सेम टु सेम, नाथायबा नैबे खम आरो 21 बोसोरनिफ्राय जागायनानै 32 बोसोरनि सिंनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय दङ जोंहा एसिस्टेन्ट मेनेजारनि थाखाय 18 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनि सिंनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन, हौवासायानो जा हिन्जावसायानो जा मानो। अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पस बेनि थाखाय 18 बोसोरनिफ्राय 28 बोसोरनि सिंनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। नाथायबा लोगोफोर जोंहा SC ST बिथांमोननि थाखाय एजनि रिलेजन होनाय दङ। जेरै 5 बोसोरनि एजनि रिलेजन होनाय दङबा जोंहा नैबे नायदो नोंथांमोना 18 बोसोरनिफ्रायथ' जोङो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन। ओमफ्राय जोंहा 28 बोसोर ओमफ्राय जोंहा 5 इयार्सनि एजनि रिलेजनबा जोंहा बेसेबां जाहैगोन 38 बोसोर माने 18 बोसोरनिफ्राय जागायनानै SC ST केटेगरिनि जोबहैगोननो 38 बोसोरनि सिंनि गासिबो केन्डिडेटफ्रा माने एप्लाइ खालामजोबनो हागोन बेहाय। बे जाबाय जोंहा एजनि रिलेजना SC ST केटेगरिफोरनि थाखाय। बे माखासेनिबो केटेगरि दङ जेरै बेकवार्ड क्लास बिथांमोननि थाखायबो दङ। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय जायफोर बिथांमोना बेकवार्ड क्लासाव गोलैयो। दायो आंनो लोगोफोर नोंथांमोननो साख्रिनि मा नाम दङ आरो फरायनाया मा जानांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। बे माखासे डिटेल्स होनाय दङ जेरै बे डिसेबिलिटि केन्डिडेटफ्रा माबायदि जानांगोन बेनि माखासे डिटेल्स होनाय दङ। नोंथांमोना बेखौ फरायना नायबानो जाबाय। जायफोर बिथांमोना डिसेबिलिटि केटेगरियाव गोलैयो नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायना नाय। इक'नमिकलि उइकार सेक्सन बिथांमोनाबो बेखौ जाहाथे मोजाङै फरायनानै नायो। EWC केटेगरियाव गोलैनाय केन्डिडेटफ्रा मोजां फरायनानै नायबानो जाबाय। जोंहा लोगोफोर दङ फार्स्ट साख्रिनि नामानो जाहैबाय अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पस। बे जाबाय जोंहा साख्रि नामा। दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेचलर डिग्रि नांगौनो, माने नोंथांमोना डिग्रि पास जानांगोन। एनि डिसिप्लिन होननाय लोगो लोगो नोंथांमोना साइन्सआनो जा कमार्सआनो जा आर्ट्सआनो जा जायखिजाया नोंथांमोना डिग्रि पास जानांगोन। बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना लकेल लेंगुवेजखौ रोंनाय जानांगोन। जेरै जोंनि आसामनि लकेल लेंगुवेजआ आसामिस, हिन्दी जागोन। हिन्दीयाथ' नेसनेल लेंगुवेज जाखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना जेरै माबाखौ आसामिस बड' बेफोरखौ नोंथांमोना रोंनो नांगोन। लकेल लेंगुवेज जाबाय बे आसामनि। ओमफ्राय नोंथांमोननियाव नलेज थानो नांगोन ना कम्पिउटारनि। बे नोंथांमोनखौ बुङाखैदि जेनेबा कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ होननानै। नोंथांमोना बेहाय जेबो कम्पिउटार सार्टिफिकेट होनांलाया। नोंथांमोना मात्र डिग्रिल' पास जानांगौ। जायखिजाया बिथांमोना बुंदों आरो कम्पिउटारनि नलेज थानो नांगोन होननानै। नोंथांमोना बेहाय जेबो एक्सपिरियेन्स बेफोरबायदि सार्टिफिकेट गोनांथि गैया, मात्र ग्रेजुवेटल' पास जानांगौ। बे जाबाय जोंहा फार्स्टनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा। ओमफ्राय दङ अफिस स्केल, बे जाबाय सेकेन्ड साख्रिनि नामा एसिस्टेन्ट मेनेजार। बे एसिस्टेन्ट मेनेजार साख्रिनि थाखाय फरायनाया सेम टु सेम मानो नोंथांमोना मानो बेचलर डिग्रि जानांगोन। एनि डिसिप्लिन होन्दों जायखिजाया स्ट्रिम जाया मानो। बेनिफ्राय नोंथांमोना बांसिन खाबुखौ होनाय जागोन जायफोर बिथांमोना एग्रिकालचार, हर्टिकालचार, फरेस्ट्रि, एनिमेल हासबेन्ड्रि, भेटेनारि साइन्स, एग्रिकालचार इन्जिनियारिं, ल, इक'नमिक्स,
एकाउन्टेन्सि बेफोरबायदि जुदि नोंथांमोना हनर्स माने मेजर लानानै नोंथांमोना पास जानायबा नोंथांमोना बांसिन बेफोरखौ प्रिफरेन्सखौ होनाय जागोन। बिदि नङादि जेनेबा नोंथांमोना बेफोरबायदि हनर लायाबा एप्लाइ खालामनो हाया होननानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन, नाथायबा नोंथांमोना खम चान्स थागोन आरो अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ मोनखागोन बेखौ प्रिफरेन्सखौ बांसिन होनाय जागोन आरो बिथांमोननिल'। बे नोंथांमोना जेबो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बेफोरबायदि होना मात्र नोंथांमोना कम्पिउटारनि नलेजल' थानांगौ, माने कम्पिउटारखौ नोंथांमोना रोंनाय मिथिनाय जानांगोन। थार्ड नाम्बार साख्रिनि नामा जाहैबाय अफिस स्केल 2 जेनेरेल बेंकिं मेनेजार, जेनेरेल बेंकिं अफिसार मेनेजार बिनि थाखाय फैदों। दा नोंथांमोननि फरायनाया बे बेचलर डिग्री जानांगोन, नाथायबा बेहाय बेचलर डिग्री जानायजों लोगोसे एनि डिसिप्लिनथ' जाबाय बेयो, नाथायबा नोंथांमोननियाव डिग्रीयाव 50% थानाय जानांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। बिनिफ्राय नोंथांमोना प्रिफरेन्सखौ बांसिन होनाय जागोन जायफोर बिथांमोना बेंकिं, फाइनान्स, मार्केटिं, एग्रिकालचार, हरिकालचार बेफोरबायदि इकनमिक्स, एकाउन्टेन्सि बेफोरबायदि जुदि मेजर लानानै नोंथांमोना पास जादोंबा बिथांमोननो बांसिन माने प्रिफरेन्सखौ होनाय जागोन। ओमफ्राय बिनिफ्राय 2 इयार्सनि नोंथांमोना एक्सपिरियेन्स थानांगोन बेंकिं एबा फाइनान्सियेल इन्स्टिटिउसनाव नोंथांमोना एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। बिनिफ्राय दङ जोंहा नैबे अफिस स्केल 2 स्पेशलिस्ट अफिसार मेनेजार, दा बिनि थाखाय फैदों। नोंथांमोना बेबो डिग्री पास जानांगोन, नाथायबा नोंथांमोना बेहाय मेजरखौ बहा थानाय जानांगोन, इलेक्ट्रनिक्स, कमिउनिकेसन नङाबा कम्पिउटार साइन्स नङाबा इनफरमेशन टेक्न'लजि बेफोरबायदियाव नोंथांमोना मेजर लानानै पास जानांगोन, ओमफ्राय मार्कआ 50% थानांगोन, अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानांगोन, बेफोरबायदि इलेक्ट्रनिक्स, कमिउनिकेसन बेफोरबायदियाव नोंथांमोना 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। नङाबा नोंथांमोना चार्टार्ड एकाउन्टेन्ट जायफोर बिथांमोना CA फरायनाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन, CA पास जानाय बिथांमोनाबो। बिनिफ्राय नोंथांमोना 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानांगोन चार्टार्ड एकाउन्टेन्टआव बेखौ फरायनो थाखाय, माने बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। बे माखासे जोंहा MBA लानाय बिथांमोनाबो जेरै 1 इयारनि एक्सपिरियेन्स होनांगोन, MBA नाथायबा बिथांमोना मार्केटिंआव लानाय जानांगोन, बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। ओमफ्राय जायफोर बिथांमोना बेचलर डिग्री बिथांमोनाबो नै फरेस्ट्रि बेफोरबायदियाव नोंथांमोना माने मेजर लानाय जानांगोन, 50% मार्क थानांगोन, 2 इयार्सनि नोंथांमोना एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। बे जाबाय जोंहा। नेक्स्टआ जोंहा दङ अफिसार स्केल 3 सिनियर मेनेजार, बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेचलर डिग्री जानांगोन एनि डिसिप्लिन, नाथायबा नोंथांमोना 50% मार्क लानानै पास जानाय जानांगोन। ओमफ्राय प्रिफरेन्सखौ बांसिन होनाय जागोन जायफोर बिथांमोना बेंकिं, फाइनान्स, मार्केटिं, एग्रिकालचार, ल, इकनमिक्स, मेनेजमेन्ट, एकाउन्टेन्सि बेफोरबायदियाव जुदि नोंथांमोना मेजर लानानै पास जानायबा बिथांमोना बांसिन प्रिफरेन्सखौ मोननो हागोन। ओमफ्राय नोंथांमोना 5 इयार्सनि एक्सपिरियेन्सखौ होनो नांगोन, बेंक एबा फाइनान्सियेल इन्स्टिटिउसनाव नोंथांमोननियाव 5 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। जोंहा बेखिनियानो लोगोफोर साख्रिनि नामा, ओमफ्राय फरायनायखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय। दा नोंथांमोना जायफोर ग्रेजुवेट पास जानाय बिथांमोनाथ' नैबे फार्स्टनि मोननै साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन, नैबे अफिस एसिस्टेन्ट, अफिस स्केल माने एसिस्टेन्ट मेनेजार, बेखौ जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दाना आं नोंथांमोननो खोन्थानि सिलेक्शन प्रसेसा माबोरै जागोन आरो जोंहा एप्लाइ अनलाइनाव माखासे अनलाइन पेमेन्ट खालामनांगौ दङ। नोंथांमोना नै जायफोर बिथांमोना SC, ST, PWBD केटेगरिनि केन्डिडेट बिथांमोना 175 रुपिस होनो नांगोन अनलाइन एप्लाइ खालामनायाव। जायफोर बिथांमोना जेनेरेल OBC बिथांमोना 850 रुपिसखौ होनो नांगोन अनलाइन पेमेन्ट हिसाबै। अफिस एसिस्टेन्टनि थाखाय बे सेम टु सेमानो नै 175। जायफोर बिथांमोना SC, ST केटेगरिनि बिथांमोना 175 रुपिसखौ होनांगोन। जेनेरेल OBC बिथांमोना 850 रुपिसखौ एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव पेमेन्ट खालामनांगोन अनलाइनै। दा जोंहा एग्जामनि प्रसेसखौ होनाय दङ। फार्स्टआव जोंहा मा लागोन, प्रिलिमिनारि एग्जामिनेसन जागोन, अबजेक्टिभ टाइपनि कुइसन फैगोन, बे जोंहा अनलाइन एग्जाम जागोन। फार्स्टआव प्रिलिमिनारि एग्जाम होनगोन बेखौ। दा बिनि थाखाय जोंहा अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पसनि थाखाय नोंथांमोना फरायनांगौआ रेसनिं, नुमेरिकेल एबिलिटि बिसोर मोननै साबजेक्टखौ फरायनांगोन। गासै जोंहा कुइसना 40 मोननैयावबो थागोन, गासै 80टा कुइसन थागोन, 40 मार्क थागोन, गासै 80 जाहैगोन मार्कआ। ओमफ्राय 45 मिनिट नोंथांमोना एग्जामखौ होनो थाखाय मोनगोन। बेयो अबजेक्टिभ टाइपनि जागोन कुइसना, अनलाइननि नोंथांमोना बेखौ होनांगोन। दा बेहाय गासिबोनि थाखाय होदों जेरै एसिस्टेन्ट, माल्टिपार्पस, थिग बेबायदिनो गाहायाव नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन नैबेथिं दं अफिस स्केल, बिनि थाखायबो गासिबो माने साबजेक्ट होनाय दं। गावबागाव साख्रिनि थाखाय गावबागाव साबजेक्ट होनाय दङ। नोंथांमोना बेखौ मोजाङै नायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बबेबा साख्रिनि थाखाय एलिजिबोलबा बबेबा मोनसेनि थाखाय बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबा गावबागाव साख्रिनि साबजेक्टफोरखौ मोजाङै नाय आरो बिनि समा बेसेबां एग्जामखौ होनो थाखाय मार्कआ बेसेबां दं बेखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय। बे एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै मोजाङै नाय। दा ओमफ्राय जोंहा
बोरै एग्जामखौ होनो मा लेंगुवेजखौ मोनगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि आसामनिया जोंहा मायाव मोनगोन ना इंलिसआव नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन जुदि नोंथांमोना हिन्दीआव सायख'योबा हिन्दीआवबो होनो मोनगोन आसामिसाव सायख'योबा नोंथांमोना आसामिसावबो एग्जामखौ होनो मोनगोन बे मोनथाम लेंगुवेजनि नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन ना आसामनि सिङाव थानाय केन्डिडेटफोरा दा नोंथांमोननि सायावसो नोंथांमोना बबे लेंगुवेजनि एग्जामखौ होनो सानो नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय गावबा गावनि साख्रिनि साबजेक्टफोरखौ मोजाङै नायबानो जाबाय नोंथांमोना बबे मोनसे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदों बिनि साबजेक्टनि गासिबो डिटेल्सखौ मोजाङै नाय जाहाथे नोंथांमोना एग्जाम मोजाङै पास जानो हायो बेहाय जोंहा कार्ड अफ स्कर खालामनाय जागोन बे प्रिलिमिनारि एग्जाम जाखांनायनि उनाव जोंहा कार्ड अफ स्कर बिथांमोना दिहुनगोन नोंथांमोना बिनि गासिबो डिटेल्सखौ मोजाङै नायनो हागोन एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना जेब्ला एप्लाइ अनलाइन खालामो अब्ला नोंथांमोना गावबागाव एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामनो हागोन जेरै जोंना गुवाहाटियाव जागोन एग्जामा अनलाइन एग्जामा नोंथांमोना बेखौ चेक खालामनो हागोन गुवाहाटियाव दङ जोंहा आसामनिया जोंहा गुवाहाटियाव जागोन आरो अनलाइन एग्जामा अबजेक्टिभ टाइप कुइसना बेनिफ्राय जोंहा मेन्स एग्जाम जागोन मेन्सनि उनाव जोंहा माला लानाय जागोन लास्टआव इन्टारभिउखौ लानाय जागोन नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बे गासिबो डिटेल्स होनाय दं नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय इन्टारभिउआव माबायदि प्रसेस जागोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन कल लेटारखौ बोरै मोननो हागोन बेफोरनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोजाङै नायो बेथ' इयुननिसो खोथा जाहैबाय नोंथांमोना एग्जामफ्राव बे पास जाग्रोनांगोन बेखौ कल लेटार बेफोरबायदि मोननो थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै नायबानो जाबाय दाथ' आं नोंथांमोना गासिबो खोन्थाजोब्बायानो दा बिनि गेजेरावनो नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव मा डकुमेन्ट नांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखानि नोंथांनि बे ग्रेजुवेट जानायनि गासिबो सार्टिफिकेट ओमफ्राय हायार सेकेन्डारि नोंनि एडमिट कार्डखौ नोंथांमोना होनो नांगोन आइडि प्रुफ हिसाबै नोंथांमोना बबे मोनसे आइडि प्रुफखौ होयो नोंथांमोना होबानो जाबाय जेरै आधार कार्ड भटार कार्ड पान कार्ड बबे मोनसेखौ होयो नोंथांमोना बेखौ होनानै बानायबानो जाबाय डकुमेन्ट्सनि साइजफोरा बेसेबां जानांगोन बेखौ मोजाङै होनाय दं नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय जइन जानाय समाव एबा इन्टारभिउआव मा डकुमेन्ट्स लांनांगोन बिनि मोजाङै डिटेल्स होनाय दं नोंथांमोना बेखौ मोजाङै नायनो हागोन दा बेखिनियानो लोगोफोर भिडिअआ नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना जेनेबा ग्रेजुवेट पास जानाय बिथांमोनाथ' एप्लाइ खालामनो हायो होनना बुंखाबाय आं मोननै साख्रिनि पस्टनिखौ गासै साख्रिनि भेकेन्सिया 10,000निबो बारा जानो हागौ नोंथांमोना बेखौ बयबो मिथिना लाबानो जाबाय बेनिखायनो बयबो जाहाथे भिडिअखौ शेयार खालामो लोगोफोरनो जाहाथे बयबो एप्लाइ खालामनो हायो साख्रिखौ नोंथांमोना बयबो मोननो हायो दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालामथार आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला गोजोन्थों लोगोफोर